नाइजेरियायाव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय गंसे नावाव गोदोनानै सा 76 सुबुंफोरा जिउ खहा थारैनो जोबोद दुखुनांथाव आरो गिख्रंथाव नाइजेरिया हादरनि आनाम्ब्रा स्टेटआव थानाय गंसे दैमायाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। नावाव गासै 85 सा सुबुंफोरा दंमोन आरो बेनि गेजेरावनो गासै 76 सुबुंफोरा जिउ गोमायो। जाथायाव भुगिनांनाय आरो जिउ गोमानांनाय सुबुंफोरा बांसिनानो आइजो आरो उन्दै गथ'साफोरमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला स्टेटनि अकबारु ओनसोलाव गिख्रंथाव दैबाना सोमजिदोंमोन आरो दैबानानिफ्राय रैखा मोननो हानाय बायदि जेब्ला बे ओनसोलनिफ्राय गुबुन रैखाथि गोनां ओनसोल फारसे नावजों थाङो आरो बे समावनो बे गिख्रंथाव जाथाया सोमजियो। जाथायखौ मिथिनानै रैखाथि बिफाना रैखा खालामनो थांदोंमोनब्लाबो नाथाय सा 76 सुबुंफोरनि जिउखौ रैखा खालामनो हायासै। जाथायखौनो लानानै हादरनि हादोरगिरि मुहाम्मादु बुहारिया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो दैबानानिफ्राय गावखौ रैखा मोनहोनो थाखाय सांग्रां जानो बयखौबो खावलायदों। मख'नो गोनांदि दासान्दि सोनाब आफ्रिकायाव गिख्रंथाव जुब जुब अखा हानाया सोलिगासिनो आरो बे अखा हानायजों दैबाना जाना गासै 200 मिलियननिबो बारा सुबुंफोरा गिख्रंथावै दैबानायाव भुगिनांनानै दं। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।